जोङो दिनै साइकेलजों सुकि थांगासिनो दङ। Oh iya, suji bayi nama. Hello friend. लोगोफोरा उनथिं दङ, बै नुनायफोरा। जोङो मसलपुर मोनसिगोन। मोनसे जायगा लानानै जानोसै आरो जों जायगाखौ मिथिबाबो 사고로와 살바 그거를 데려가봐 뭐 मसलपुरा बेनो जों लाबाय खोमालै हाथाय दिनै सासेया इयो दिनै समबार नङा होमबा रबिबार दिनै सानदेखै मानसिफोरा एसे खम जादों मसलपुराव। मेडिकेल बेरायनो थांनि सुकि साइकेलदो नोंगो हा जोङो निकासि सुबुन काटाबो बारबोजोब्बाय दा जोङो थांगासिनो दं। दसे थानानै जों मोनहैसिगोनानो सुकियाव।
दा जोङो सुकि मोनसिगोनानो ओइ हाजोफोरखौ खाथियाव जों नुहुरबायानो जोङो आगोलाव थांबाय थानि साइडजा बिराद हाग्रा दंसोगारो हाग्रा बारि बारि थांनांगौ जायो हाजो खाथिथाराव थांगोन जोङो दा नायाखै नोङो ओइनो नुवाखै ओइनि हाजोआ गोथां गोथां नुवाखै नामा बिथाङा जाबाय फुजेन इउटुबार बिथांखौ नायनानै लानांगौ आं दसे बेयाव उन्दुना थागोन दे बिसोरो बेरायबाय था हेलो কি হলে খুৰা এই কোনাইছি আইছে ৰ ইয়াতে বেৰাবা दा जोङो सुकि मोनफैबाय मोनफैनाय लोगो लोगो अखाबो हाखाबाय सुकिनि भिडिअ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नुनो मोनगोन भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव दोनदो नोंथांमोना बे डिसक्रिपसनाव थांनानै नायबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय